हाय लोगोफोर, दिनैनि आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंसोरखौ फिन खनसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो लोगोफोर नोंसोर आंनि दिनैनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैहायनि आंनि भिडिअआनो जाहैबाय नै दायो जोङो रास फुजा नायनो थांगासिनो आरोना पाठसालायाव। आं देग्लायसो फार्स्ट टाइम थांनो नागिरदों पाठसालानि रास फुजाखौ नायनो। माबायदि जायोथाय आंबो मिथिया आरोना आङो। बिदिबा आंजों लोगोसे नोंसोरबो थुफादो। जोंहानि गथ'आ बेसेबा सल' दामना होनायखाय गल'ल' जागासिनो दं आरोना। ओमफ्राय आंना फिसालाया सिगाङाव गाखोदोङो। फैबाय लोगोफोर जोङो पाठसाला, ओमफ्राय गारिखौ गोजानावनो दोनबाय नालाय थाबायनांगौ जाबाय आरोना। नायलांबाय थादो। देग्लायसो फार्स्ट टाइम फैदो पाठसालायाव आंबो। जोङो सानैबो फैदो आरोना। सानैबो फैदो आरोना जोङो।
बेयो जाबाय जोंना लोगोफोर फुजा नायनाया। न'आव थांनोसै, ओमफ्राय आङो लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन। दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच।